हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो बे साननैसोआ एकदम मैयाबो थांबाय जानो फास्ट फुड। ओमफ्राय नै दायो बिसना बायनो थांनो नागिरदों आरोना जोङो बिसना गोदान। जोंहा जेराव न' खागासिनो न' गोदान, बे न' गोदानाव लांनो थाखाय बिसना बायनो थांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय लानानै बिसनाखौ बायखांनानै ओमफ्राय न'आव थांसै आरोना जोङो, जेराव जोंहा न' खागासिनो। आं थांगोन, हाजबेन्ड थांगोन, आइ थांगोन, ओमफ्राय बाबायाथ' दहाय फुङावनो थांदों, मिस्ट्रि दङ नालाय। नायलांबाय थादो नोंथांमोना, फैदो। मा बेखौनो लाबाय नामा होनदां? बोरै थिखांगोन ओमफ्राय? इदिसो लांगोन सायावसो। फावसायबावनांगोन नामा? इखौलाय मानो? दरजा इमुनिया इसुङाव होनो दरजा गोदानबो लाबाय नै लोगोफोर, इसुङाव होथ'नो आरोना। मेसेंबाबो बिरादनो माइ गायदों आरोना मालाय नै इथिंजा, इथिंबो गायदो जि गायखादो ना नै इथिंबो जि मोजां जाखादो माइफोराबो ना। ओइयो माइयो जुखाम ना माइयो एकदम दैलांनि बायदिसो नुलायदो ना ओजोंबो गायदो दैलांनि बायदिसो मोनलायदो। मोनफैबाय जोंहा नै साहा लोंसै। लाल साहायानो लोंखायो, गाइखेर साहा लोंखाया। साहा लोंनोबा मा? ओंखाम जाया फैनानै आं बेसे भाजा एवदो, कबि आलु जाया जाबोसै। मोजाङानो सं। ini balas sih jaga nih sih pro. मिस्ट्रि दङ आरोना लोगोफोर, प्लास्टार बानायबाय दङ। ओमफ्राय इ रुमखौ थिं होसिगोन, इखौबो माला होगोनबा, गाबोन होगोन ना सबनिया होगोन। इखिनि रुमा प्लास्टार नङामोन नालाय बानायजोबखांबाय, ओमफ्राय दायो बाहेरनिखौ बानायगासिनो। इ जाबानो जाबाय आरोना। ओमफ्राय बाखि रुमाथ' थिं दोजोबबाय। इयाव माबा माबि दोनजोबदो, इथा दङ, काट दङ। Gazal habgan. ओमफ्राय आङो बिराद एक्साइटेड आरोना नै माला थानो मोनगोन इ रुमाव, इयो जोंनि रुम। ओमफ्राय नै ओमफ्राय थिंखौ इदि दोनबाय नामा? नै दोननो गोनां थिंआ इनो आरोना। मा कालारनि? खायमाखौनो दोजोबखादो नालाय जोंहा, आगोलनिजोंनो एखे दा लाबोनायाबो खायमा थिं। इयो जोंनि रुम जागोन लोगोफोर, गेदेरथार ना जोंनि रुमा जोमै। ओमफ्राय नैलाय माथो थिंआ? Mudah. Ini mudah. गेजेराव माला जायो? माला थानो मोनगोन? ओइखौ इ रुमसेखौ प्लास्टार होखांनानै ओमफ्राय थिं दोबानो जाबाय आरोना, दरजा खेरखि लगायबानो जाबाय। जाबाय होनदो र' आं सहसावनो, खिन्थु खामानिया बहुद दंबावो बायदि मोनदां ना। प्लास्टार बानायनांगोन, फ्लरखौ, खिरखि दरजा, ओमफ्राय कालार नै आंहा गस्लायानो जिलांबायमोन माबा बाजाराव हाबनानै। कालारखौ दिनैसो फोनदो ना माइखौ? ओइ जि मोजां नोरसिं रज'ना दं जाहानाव ओइनो, ना गायनासो होदो बाबाया? खाना लांफानांगोन र' दा आलुजों एवना जानो। लामा खाथिथार लोगोफोर। मा कालार होगोन जोंहा न'आव सानना मोनाखै आं, माने अबे बायदिखौ होबा मोजां नुगोन। Mikir tanah kebun. रुमावनो माबा माबि दोनजोबदो लोगोफोर, काट दोनदो, नै लहा लहि सिमिट मोनफ्रोमबो रुमाव बिदिनो दंजोबो आरोना। ओमफ्राय इयावबो नै बै मोनसे रुमाव दोननो गोनां काटखौ इयाव कालार फोननानै दोनफैजोबबाय आरोना। सब रुमावनो सिमिट बालु इथा एसे एसे दंजोबो। ओमफ्राय नै इसुङा, इसुंनि थाखाय दरजा लाबोदों आरोना।
ओरैनो होथ'नो आन्था उनावहाय मोजाङै होसिगोन दा ओरैनो गेस आरि गालाङो नालाय ओमफ्राय जानाय लोंनाय बुस्थु गालाङो नालाय ओंखायनो माने दरजा लाबोबाय दरजा फांनानै गालांसिगोन आरोना दहाय बिसना गंसे लाबोनाया इसुङावनो माने दसे बाबाया माने जिरायनो होननानै बिसना गंसे लाना फै फिसानो होननायखाय माने जों फैनाय बाजैनो बाजारनिफ्राय हाबनानै लाबोबाय आरोना ओमफ्राय देनाङो न'फोरा मोजां जाबाथाय इसोरा अनबाथाय मोजां लाबोनो नाजागोन आरोना इखो ओरैनो बर्तमान इउज खालामनो थाखाय लाबोदों आरोना जिरायनो मानो माने बाबाया मिस्ट्रिफोरनो ओंखाम ओंख्रि संना होफैयोना मालाबा जों फैनाय जाया आंथ' आरो फैबाय थानो हाया नालाय ओमफ्राय मालाबा आइयाबो फैनाय जाया बाबाया संना होनांगौ जायो नालाय ओंखाम ओंख्रि ओमफ्राय संखांनानै जाहोखांनानै दसे जिरायनानैसो थाङो नालाय बाबाया ओंखायनो माने बिसना गंसे नांगौ जानायखाय फिसाहायबाबो जोङो लानानै फैबाय आरोना न' आरि जाखांबाथाय नाजासिगोन आरोना मोनसे लालांबाय थानो दा ओरैनो मिस्ट्रि लगायगासिनो नालाय बाबाया सानफ्रामबो फैयो नालाय जिरायनो होननानै लाबोनो होनायखाय फिसाहायबाबो लाना फैबाय आरोना ओमफ्रायो दरजाबो गंसे लाना फैबाय ओमफ्राय गेसआथ' जोंहा दंखायो नालाय इयाव मिस्ट्रि फैबाय थायो नालाय नांखागो ओमफ्राय दायो इयावनो जालांसै आरो जोंबो न' गोदानावनो गोथावनो संबाय आइया मा संखोथाय टमेट' लाबोदोंमोन ना लाबोदोंमोन दालि संखोना संदियाथाय मिथिया संदो खोमा गोलैगोन लासै जाबाय मिस्ट्रिफोरनो बाबानो होग्रोनोसै आरोना ओंखामखौ बेनि उनाव जों जागोन मोजाङै बार नै सुथुबायानो ओमफ्राय नै बिखुङा फैदो नायनोसै मा संदों दा न'आ जाथ'वाखै नालाय आलासिलाय लोगो ओंखाम ओमफ्राय इथिंजा नै टमेट'जों ना ओमफ्राय नै इथिं दालि संबाय ओमफ्राय आरो नै इथिंजायनो ना फ्राय जानोसै इजोंनो ओमफ्राय जोंहाना इसुङा इनोथ' आरो दायो सोलिथोंसै माबानो आन्था ओंखाम ओंख्रि संथ'नो आन्था आरोना मेथाइ दं सं बिस्कुट अखा फिसा हागासिनो ओमफ्राय नै प्लास्टार बानायबाय दंमोन आरोना ओमफ्राय प्लास्टिकसो होथेनानै दोनबाय गोरसा नङा आरो फिसा थाइफ्रिदो बेखौ दिनै हागोन ना हायाबा मा गोजौनियाल' जागोन ना दंबावोआनो मोजांथार नुबाय सं नायफैनाय गाखोनि र' गोलैजानो लुगैदों माला लगायनाय इखो इदि जाबाय मोजां नुदोंथ' माला लगायनाय मोजां नुदोंना लोगोफोर पर्दा होबाय नै आं इदि खेवलाय मालायसो खालामबाय थाफ्लांगोनहाय जाबाय नोङो फैद' नोंबो ओंखाम जाबाय लोगोफोर नै दालि टमेट'जों ना ओमफ्राय ना फ्राय जानोसै फैद' जाफैद' बयबो जाखांजोब्बाय हासबेन्डजों आंजों एकदम लास्टाव जानोसै दासो दालियाव नोरसिं होदो खोमा जि मोदोमदो